हमबायखा जों दिनै एडिसिनि अनरेबल सीएम सारनि आगो रिलिफ फान्ड बागै रां 51,000 थानाय 3-4 दिन धरे जे बाति भाई दंगा गामिनि बरक लुकरक कृषक ताई साधारण बरक जेबो आबाद गुरु लायखा बनि बागै साहाय्य रां बागै जों रां रोखा रां सिनि खुबा बायदिबो साख्रि खाय दंनाय सिनि जत अफिसार स्पेशली प्राय 52 जन मत सिनि अफिसार कृषि अधिकारी फान्डिं खायै बर कन्ट्रिबिउट खालाम बागै जोंनो रैमान बन बागै सिनि अनरेबल सीएम टीटीडीसी जोंनो लेखना हामबाय रेखा सिनि खुबा बायदिबो जरा अफिसार खाय दंनाय जे जागा दिनै जोंनो माने सिनि माध्यमे जों फाइनेंशियली सापर्ट खालाम बागै सिनि एडिसियाव दंनाय जत थाखोफोर बागै हामनाय जराबो बन बागै जोंनो लेखा हामबाय रेखा ताई जोंबो हाममारो सिनि दाखुरनो ताई बुकसनो जे जोंनो जेबो सुबावै फान्डिं खालामबागै आसनो बहुत डिपार्टमेंट থেকে দেখা अब डिपार्टमेंट बलते जों जतन खुबा बेलेगो सामलायनाय जों 52 जना आपातत जों आपातत रोगा खाता कन्ट्रिबिउशन खाय जों दिनै 51,000 एडिशनल अनरेबल सीएम सारनियाबो ना एग्रीकाल्चरनि जे स्टाफ दंनाय दा ना फरेस्ट डिपार्टमेंट आंति एग्रीकाल्चर जे डिपार्टमेंट जे काम खानाय एग्रीकाल्चर जे प्रग्राम स्टेटनि दा आंनाबो नं बिसिंति आं कोनो गबरन सो ताइबो जारा खाक हामर एडिसियो साखि खानाय बा स्टेट साखि खानाय एडिसिया लाका ताई जनरल एकाउ जे आथिखाय गियान करते प्राय टका गुरुद प्राय टका बर सुबना बो बरबो पुस्तक खायतो ना हामबाय जतन आनि सिमंखाय आं बर एग्रीकाल्चरनि जेगा खामबाय दंबाबो आं स्टेटनि न पैसा जों स्पेशली दिनै आसिके तंथका कारणका जों जे सुबामानियाबो सिनि गुबा गायाति आं सीएम सारनियाबो जों जाखांबागै जों जत अफिसार बोरै बोरै बायदि जा बेखौनो हामबाय